विशाल मार्केटनि गहपुरनि ब्रान्च बियो दाथ' नै फुजा सफैनोसै नालाय गाबोन सानसेनि उनावनो विश्वकर्मा स्टार्ट दायो एकदम माने अफार होसोगारदों नै ससमा बायदिसिना गोबां सफैदों बेयाव मोजां मोजां बुस्थुफोर नोंथांमोना गोनांथि दङब्ला लांफैनो हायो बेवहाय नै हिनजावसाफोरनि गाननाय जोमनाय खोब मोजां मोजां लाबोदों जेरै बिदिनो मा होनदों 69% अफार 75% अफार 55% अफार 50% अफार बिदिनो गोबां अफार होदों नै बेयाव मोजां मोजां एकदम शार्ट मोजां मोजां टि शार्ट मोजां मोजां बिदिनो गोबां लंपेन्ट गस्ला हिनजावसाफोरनि नैबे हिनजावसाफोरनि दङ 799 बेयो नै बारा दाम नङा खोब मोजां गरमाव गाननो थाखाय आरो नै बिथिंजाय हौवासाफोरनिबो दं हिनजावसाफोरनिबो दं फ्राय खिन्थु नुनायाव हिनजावसाफोरनि ड्रेसखौ बांसिन नुनाय बायदि मोनदों बेवहाय आरो फुजा हिसाबै बिथांमोना खोब आपडेट खालामदों माने ड्रेस पार्टि सोनायफोरखौ आपडेट खालामदों बेनिखायनो फुजानि सिगां सिगां नोंथांमोना लांफैनो हायो मोजां मोजां गस्ला लंपेन्ट बेबायदिनो बायदि रोखोमनि किटचेनारि जिनिसफोरबो बा बेबायदिनो मा होनो गोबां आरो गासैबो रोखोमनि माने मोनफ्रोमबो जिनिसखौनो बेयाव मोनो दा नै बेयाव नायदो नै गासिबो बेयाव हिनजावसाफोरनि एबा आइजोफोरनि ड्रेस गोजा बेवहाय नै नायदो नै हाला हाला जेरैबो एकदम आलायनानै दोनजोबदों बिथांमोननि ड्रेसखौ नायदो नै खोब मोजां माने गोनांफोरनि थाखायबो खोब एक्सपेन्सिभबो दङ आरो गैयिफोरनि थाखायबो मिडिल प्राइसनि माखासे गानग्रा जोमग्रा दङ माने नोंनि गोसो आरो जायखौ नों चइस खालामो नै गासिबो आइजो माहारिफोरनि गासिबो बियो मा होनो बेखौ वस्त्र माने गानग्रा आरो आइजो माहारिफोरनि गानग्रा गासिबो नै बिथिं नै हौवासाफोरनिबो दङ मोजां मोजां जेरैबो माने जेरै नायो माने नायख'नोनो हाया आरो नों मा डिजाइननि नांगौ आखाइ गोलाव नांगौ ना आखाइ गुसुं नांगौ ना लंपेन्टआ माने हासिलायनाय लंपेन्ट नांगौ ना मोजाङै स्राय स्राय स्टेन्डार्ड लंपेन्ट नांगौ माने गासैबो रोखोमनि नै जोंहाबो फेमिलिफ्रा नै नायदो नै नायगासिनो दं बिसोरबो नै बिबोनांफ्रा नै बिहामजोबो दङ बेनि उनावहाय आरो बियादै फिसाला बे फिसालानि बिहामजो नैबे नै आरो बेनि फिसाजो एकदम बियादै फिसाजो माने नागिरगासिनो दं एकदम जेरैथिंबो नागिरगासिनो दङ माने नायनानै आङो दिनै बेखौनो गोसो जानानै नोंथांमोननोबो दिन्थिनो एबा सोरबा सोरबाफोर बावगोमानानै दङब्ला जाहाथे फुजानि गानग्रा जोमग्राफोर नांगौब्ला बेवहाय गहपुरनि ब्रान्च बे बिशालाव माने लांफैनो हागोन माने खोब नोंनि गोसोनि लुबैनाय रेन्जनि ड्रेस पार्टिफोरखौबो बेयाव मोनो जेनेबा बांद्राय दामिखौ नङा जेनेबा एसे खम दामिनिखौनो लागोन होननानैब्लाबो हायो माने नोंनि गोसोआ नै बेयो गासिबो एकदम गथ'फोरनि हौवासा हिनजावसा जेरैबो एकदम नै बिराद आपडेट खालामदों बिथांमोना माल सोगासिनो दङ फुजा फैसिगोन नालाय ओंखायनो माल सोगासिनो दं बिथांमोना दा सोरबाफोर बावगोमानानै दङब्ला एसे लांफैनो हागोन नै बिथिं नै सेन्देल हिनजावफोरनि महिलाफोरनि गासैबो सेन्देल बेवहाय नै सेन्देल जुथा एकदम जेरैबो हाला हाला जाय जेखौ गोसो बेखौ लाजोबनो हायो आरो नै नायलांबाय थाबानो जाबाय नै आरो उन्दै उन्दैफोरनिबो मोजां मोजां एखेबारे दद्रे दद्रे नायथाव नायथाव लाथाव लाथाव नै जुथा एकदम गासिबो बेयो गथ'फोरनि गोजा हौवासा हिनजावसा गासैनि थाखायबो बेयाव दंजोबो गुबुन हारि मानसिफ्राबो नै खोब फैदों माने फुजा खाथिसै नालाय बयबो एकदम नै बिराद एकदम माने मा होनो 1 बोसोर जानाय 2 बोसोर जानाय 1 खावसे बोसोर जानायनि थाखाय मोजां मोजां बे नै बेगफ्राबो नै खोब एकदम फैसोदों नै सेन्देलफ्राबो फैदों एकदम मोजां मोजां सेन्देल जेरै बेबायदिनो 99नि 199नि सेन्देल 149नि सेन्देल नै फिसाजोआबो माबा गोसोखांनानै माबा हारसिं स्रि स्रि नागिरखुमाबाय थादों बेहा नैबे एकदम लेडिस बेग एकदम भेनिटि बेग लेडिस बेग एकदम जेरैबो दंजोबो नै नायलांबाय था नोंथांमोना नै जोंहाबो दाना सेन्देला हनै 99नि सेन्देलखौ न'आव गाननो होननानै बासिगासिनो दं मोजाङानो एकदम रेजें रेजें साइजनि गोदो माने बेबायदि साइजनि मोनसे बिस्कुट दंमोन गुफुर गुफुर बे सेन्देलाबो बिदि एखे एकदम माने रेजें आरो मोजां गाननो खोब मोजांथार एकदम फाटा मोना आथिङाव सोनानै थानायखौ आरो मोजां बियो लाय माबायदिखौ
जों हाबफैजेनब्ला बारा मानसि गैयामोन दा लासैनो नै माने बारायबोगासिनो दङ माने दा मोनाहोलां बारायहोलां एकदम फुरा भिर जाहैगोन आरो फुजानि नालाय नायलांबाय था नोंथांमोना दायो आङो नै सेकेन्ड फ्ल'राव गाखोलांगासिनो दङ बेयावबो माने गोबां अफारखौ नुनो मोननाय जादों नै बेफोरबायदि गाखोग्रायावबो गोबां मा बुस्थुफोरखौ बेवहाय दोनजोबदों गासिबो बेयावबो लासै लासैनो बारायलांगासिनो दं कास्टमारा बेयावबो नै माखासे गोबां ड्रेसफोरखौ बे सेकेन्ड फ्ल'रावबो मोनो मानो होनना बुङोब्ला बै फार्स्ट फ्ल'राव आइजो माहारि एबा सिख्लाफोरनि ड्रेस पार्टिफोरखौ बांसिन नुनाय जादोंमोन नाथाय दायो बेवहाय हौवासाफोरनिया बांसिन जाफैलायबाय आरो बेयाव माने फार्स्ट फ्ल'राव मोनैखौ सेकेन्ड फ्ल'राव मोनो सेकेन्ड फ्ल'राव मोनैखौ फार्स्ट फ्ल'राव मोनो गोसोबायदि बासिनानै लानो हायो आरो नैबेयाव जेसेबां नायगोन नों फ्राय हौवासाफोरनि शार्ट टि शार्ट बिदिनो जिन्स लंपेन्ट नर्मेल शार्ट बिदिनो नर्मेल लंपेन्ट बा बिदिनो हाफ पेन्ट माने गोबां मा साइजनि मा रोखोमनिखौ नांगौ नों बेयाव बासि बासि लाजोबनो हागोन आरो बेयाव फ्राय गासिबो माने हौवासाफोरनि गोजा होनाय हरैबो नाय जेरैबो नाय माने बेवहाय मोजां मोजां रोखोमनि जिन्सफोर मोननाय जायो बेवहाय नै एकदम जेरैबो नायख'नोनो हाया मुथुथे नों माबायदिखौ नोङो चइस खालामो बेखौनो नों बासिनानै लानो हायो आरो बेवहाय एखेबारे कालार गोनांबो दं एखेबारे नर्मेलबो दङ मिडल साइजनिबो दङ गासिबो दंजोबो माने लासै लासै कास्टमारफ्रा बारायबोगासिनो दङ दा जेसेनो मोनागोन एसेनो माने बेयाव भिर जालांबाय थागोन आरो नैबेफोर गासिबो हौवासाफोरनि नैबे सेन्देल जुथा बायदि बायदि बेवहाय बायदि बायदि साइजनि माने सेन्देल बायदि बायदि साइजनि जुथा नै बेफोरथिं गासिबो दंजोबो दामि खम दामि बेयाव मिलायनानै गोरोबनानै गासिबो दंजोबदों नै 399 नो बेवहाय नायदो माने गोबां रोखोमनि दङ आरो बेवहाय माने सोरबाया साननो हागौ आरो एफा गिदिर माने मार्केट बेयावथ' खोब दामि दामि जिफोरल'सो दामि दामि जुथा सेन्देल दामि दामि मुवा बेसादफोर थानो हागौ साननो हागौ नाथाय बिदि नङा बेयाव मा होनना बुङो गैयैफोरनि थाखायबो दङ गोनांफोरनि थाखायबो दङ जेरैबो सुबिदा माने नै बेफोरखौ नाय नै सेन्देलफोरखौ नाय बेवहाय दामिबो दङ खम दामिबो दङ नैबेफोर जाहैबाय गासिबो बे न'नि बेडरुमनि माने जिफोर बेवहाय मा होनना बुङो जेरै जोङो आथिं गाहुग्रा दरखंनि सिगाङाव आथिं गाहुग्रा एबा बिसिनानि गाहायाव आथिं गाहुग्रा एबा बहाबा थाङोब्ला नोङो टावेल बायदिसिना नांगौबा बे टावेल बायदिसिनाबो मोनो एबा न'फ्राव बाहायनोबो टावेल मोनो गान्दु मोनो आरो बेबायदिनो गोबां जेनेबा जोंनि गथ'फोरनि जिथु गोरलै गथ'फोरनि थाखाय बाहायनाय जि फिसा फिसा टावेल जों बर'फ्रा मा होनो उन्दै उन्दैफोरखौ खिथाब होननानै बुङो आरो बेफोरबायदि साइजनिबो जि बेयाव गोबां मोनो मोजां मोनो आरो मा होनना बुङो बै जोङो जायफोरा दुगैनो हाया एसे उसुबिदायाव थानायफोर बिथांमोननि हुगारनो थाखाय बेवहाय हुगारग्रा जिबो मोनो आरो नै नायबाय था नै जेरैबो दङ उन्दैनि गिदिरनि सेंग्राफोरनि माने बेवहाय ड्रेस पार्टिफ्रा दंजोबो बेवहाय नै गासिबो माने न'खराव जोंनो मा मुवा नांगौ बेफोर मुवाफ्रा गासिबो बेवहाय दंजोबो माने मोनसेबो खमि गैया आरो बेवहाय माने मैगं मैलानि बादै बाखि न'खराव बाहायनाय बहाबा थांनो बाहायनाय बा गाव माने मा होनो लकेलाव बाहायनाय बेफोर गासिबो मुवाफ्रा बेयाव मोनजोबो आरो जेरै हमनानै ला मोनसे एन्टारटेनमेन्ट गथ'फोरनि थाखाय जेनेबा दा नै फुजा बादालि फैयोब्ला गथ'फ्रा मा मुवाफोरखौ लानानै गेलेनो मोजां मोनो बेफोरखौ बियो दानो मोनो नै क्रिकेट बेट दङ क्रिकेट बल दङ नैबे गासिबो प्लास्टिकनि बेयाव गेलेग्रा मुवा गोजा गथ'फोरनि गासिबो गांग्रिं होनो प्लास्टिकनि कार प्लास्टिकनि बाइक जेरै माने एभ्रिथिं माने मोनसेबो खमि गैया नै बिथिं नों जेसेबां नायो गासिबो बेयाव गथ'फोर गेलेग्रा मोनगोन आरो फरायनायनि थाखायबो जों बेवहाय खोलोम सोलोम जि नांगौ बहि जि नांगौ जों गासिबो बेयावनो मोनजोबो बेनो आरो माने बिशालनि सुबिदाया बे दायो आङो नै आरो थार्ड फ्ल'राव फैलायबाय आङो माने लिफ्टजों थाङाखै बे माबा स्टेपजोंनो आं गाखोबोबाय थादों नैबाव गोबां अफारनि बिस्कुट जातिय माने मेथाइफ्रा बेयाव दङ गिदिर गिदिर एकदम अफार होदों बेवहाय बाय वान गेट वान फ्रि
बाय टु गेट वान फ्रि बेबायदि गोबां होसोगारदों नै जेरावबो लिरनाय दङ बेवहायबो माने जोङो फ्राय किटचेननिनो होननांगोन जेरै आलासि फैयोब्ला जों बिस्कुटजों साहा होयो जेरै मा होनना बुङो नै बाय टु गेट वान फ्रि नै बेखौ नाय बेयाव गोबां रोखोमनि मोजां मोजां एकदम गोथाव गोथाव बिस्कुट गोथाव गोथाव माने जितु बेकारि मेथाइफोर बेवहाय मोननाय जायो आरो बेवहाय जितु मा होनो माखन जिनिस जेरै पेकेटिं मेथाइफोर बेयाव मोनो आरो जुस मोनो गिदिर गिदिर बेफोर गासैबो पेकेजिं मेथाइ गोजा गासैबो बेवहाय गथ'फ्रा खोब जायो बिदिखौ ओमफ्राय ओरै नायदो नै बेयाव रियेल जुस बिराद दङ अरेन्जनि मोनगोन नोङो मेंग'नि मोनगोन नोङो बेयाव पमिग्रेनेट गोबां दङ आरो बेफोरबायदिनो मस्ला जातिय किटचेननि जेनेबा मस्ला मस्लि बायदि बायदि एकदम एभ्रि ए टु जेड माने मा साइजनि मस्ला नांगौ बेवहाय गासिबो मोनजोबो किटचेननि थाखाय नैबे जाबाय नै गिदिर गिदिर साना पेकेट आरो रियेल जुसनि अनगायैबो नैबे नर्मेल जुसफोर दङ बेफोर गासिबो गिदिर गिदिर माबा मा होनो साना पेकेट नैबेखौ नायनै बाय फर एट रेन्ज 149 आव मोनगोन बेवहाय ओमफ्राय नै बेबो नै 151 अफ होदों बेवहाय आरो नैबे साइडआव जाहैबाय गासिबो माने मा होनना बुङो जोंनो जेरै फुङाव बाहायनो थाखाय टयलेटआव बाहायनो थाखाय गासिबो माने मुवाफ्रा बेयाव दंजोबो जेरै नोङो थावनिफ्राय लानानै बेवहाय कलगेट बेवहाय हारपिक ओमफ्राय नैबे पारफिउम बेवहाय नम्बर बडि स्प्रे गोबां रोखोमनि बेवहाय बायदि बायदि कम्पानिनि बेयाव मोननाय जायो बेनिफ्राय नैबेफोर जाहैबाय बे जोंनो न'खराव बाहायनो थाखाय सिबनाय बायदि बायदिनि आरो नैबे जाहैबाय नै टुथपेस्ट क्रिम आरो साबुन बायदि बायदि मोनजोबो बेवहाय नै बेफोर गासिबो बेनो आरो बे जों न'आव जायखौ जों फुंनिफ्राय सानसे नांगौ जायो बेफोर दंजोबो नैबेफोर जाबाय बे गथ'फोर गथ'खांनायफ्राव बाहायग्रा बे जेरै पेम्पार्स नङा होमबा बेखौ बयबो मिथिखासिगौ आजिखालि नै बेयाव गिदिर गिदिर माने 50% अफार होजोबदों दा एकदम गासिबो बेफोरखौ नायलांबाय था नै बेफोर गासिबो न' सुग्रा नै न' सुग्रा बियो आरो बेबायदिनो मा होनना बुङो नैबेफोर जिरायग्रा आरो जि सुनायाव बाहायग्रा नैबेफोरो टुल बेखौ जमायनानै नैबे गस्ला आलायनानै दोनग्रा जि फोरानग्रा बायदि बायदि आरो नैबेफोराव माने नों गोसोबायदि नायै नायै गिदिरनि गिदिर फिसानि फिसा नों बायनानै लानो हाजोबो नैबेफोरखौ गासिबो बेफोरो किटचेनाव बाहायग्रा बयाम किटचेनाव बाहायग्रा बिदिनो सामुस ग्लास मोजां मोजां मा होनना बुङो ट्रे बायदि बायदि आरो बेवहाय कम्बो पेकबो थायो आरो सिंगोलबो थायो माने नों माखौ लुबैदों आरो नोंनि सुबिदा बायदि जेरै नोंहा सौहायो बेबायदिनो बायबानो जाबाय बेयाव प्रब्लेम गैया जेबो नैबेखौ नायलांदो नै बेफोर गासिबो मा होनो गथ'फोरनि स्कुलाव थांब्ला बाहायग्रा बै जेरै जोंनो मा होनना बुङो फ्लाक्स नांगौ जायो फिसा फिसा खुरै नांगौ जायो स्टिलनि टिफिननि थाखाय नांगौ जायो टिफिन बक्स बेफोर गासिबो बेवहाय मोनजोबो जेरैबो नायलांबाय था नै कास्टमारा एसे होंगो दोंगो जाहांबाय नै बेफोर गासिबो किटचेननि सारायनिफ्राय लानानै खुरैनिफ्राय गिलासनिफ्राय थोरसिनिफ्राय नों माखौ नांगौ खोस्लिनिफ्राय एकदम माने बायदि बायदि आरो साख'नि बायदि रोखोमनि माने मुवाफ्रा बेवहाय मोनजोबनाय जायो जायखौ जोङो न'आव थायोब्ला गोसोखांजोबनो हाया नैबेफोर बयामफ्रा नै माइरं दोनग्रा मैगं दोनग्रा हालदै मस्ला दोनग्रा बायदि बायदि आरो जायखौ जों माने गोसोखांस्लाबनो हाया बेयाव फैयोब्ला नोङो ओरैनो लानो गोसो जागोन आरो माबायदि मुवाफोरखौ नोंनो सुबिदानि थाखाय नांगौ जायो बाहायनो न'आव बेफोरखौ मोनजोबो नै मोजां मोजां एकदम माने बेवहाय काप गिलास एखेबारे ट्रे मोनसे मा होनना बुङो बेखौ स्टाइलिश आरो मोनसे नै बिथिं आरो नै बेग बे कम्बो पेक नै कम्बो पेक 3999 आव बे मोननैखौ मोनगोन आरो एकदम गंनैखौ मोनगोन बिराद मोजां बे नैबेहाय नै 6499 आव बे कम्बो पेक बे गंथामखौ मोनगोन नै 6499 गंथाम नैबेबो गंथामखौ मोनगोन नै खेबसेनो खोब मोजां माने अफार होदों बैफोरनि दामि दामि बेग गोजा जायफोरा गोजान गोजान जायगायाव फ्लाइटफोरजों मोजां मोजां ट्रेनफोरजों मोजां मोजां VIP बासफोरजों जायफ्रा हान्थियो बेखौ नांगौ जायो
बेनिखायनो बेयाव नै अफार होसोगारदों खोब मोजां आरो नायोब्ला मुवाजों दामखौ खोब खम जानाय बायदि मोनदों आरो ओंखायनो मोजां माने बेवहाय नै गासिबो क्वालिटियाबो गाज्रि नङा क्वालिटिफ्राबो खोब मोजां मोजां मोनफ्रोमबो कम्पानियानो दङ बेवहाय जेरै बे VIP बेगफोरखौ जों नायोना आल्फा कम्पानिनो बबेबा मा होनना बुङो साफारिनो बायदि बायदि आरो बेवहाय मोजां मोजां जिनिसफोरखौ मोनो बिथिं आरो बेबो बे किटचेननि जिनिसानो जेरै तावा ओमफ्राय बिदिनो माइक्र' एप्स दानि आरो नैबेफोरनि कारेन्टनि माबा मा होनदों ग्राइन्डार आरो मा होनना बुङो गोबां आरो बेवहाय दामि खम दामि मिलायनानै कारेन्ट कुकार आरो कारेन्टआव माने बे साहा फुदुंग्रा नैबेफोरबायदि मोनो गासिबो नैबे लाइटार गासिबो आरो एभ्रिथिं बेवहाय गासिबो दंजोबो माने कारेन्टनि मुवा आरो बेयाव इलेक्ट्रिसिटि मुवा गोजा बेयाव गासिबो नैबेफोरो माने बाल्बनिफ्रायबो मोनगोन नों बेयाव गासिबो मोनजोबगोन आरो बेवहाय नैबेफोरखौ नाय नों नै सौखाया नायलाय नै किटचेननि सौखा बे गेस सौखाया खोब मोजां मोजां नैबे माइक्र' एप्सफोरनि आरो बे काटार मोनो बेवहाय माखासे ब्लेड माने केन्सि जातिय ब्लेड बायदिसिना मोनो आरो दा खोब अफार सफार दङ बिशालाव बेबायदिनो मालायफोर मुवा बायनायखौनो नायबाय बायनानै जोंबो एसे एनै लाबाय न'आव ओंखाम संनो बानानै मोनाबायबो नालाय ग्रोब नै मोनसे रेस्टुरेन्टआव खाथियावनो दङ Pisces होननाय बेवहाय फैलायबाय बेयावनो दिनै हरनिखौ जानानै थांनोसै माथो खालामबावनो नङा होमबा रायजोफोर बारा बावाखै बे रेस्टुरेन्टआ गोदानसो रेस्टुरेन्टआ ओरैनो मानसिफ्रालाय मोजां होनदों नाथाय जोंबो नायनायनोसै दिनै माबायदि जानाय नायनोसै आबुल माबामोना आलिसामोना नै फिसाजो दुस्थुआ माबा दिन्दौला गेलेनोसैलायनो दिन्दौलाव गाखोफैलायबाय नै बे रेस्टुरेन्टआवनो दं आरो साइडआव ओरैनो ओंखाम ओंख्रि जासान्दि ओरैनो बयबो गेलेयो बेयाव गेलेनोसैलायनो जोंना सनाया उन्दुलांबाय नै झुलनायावनो ओंखामखौनो मोनजानाय नंला बेहा बेयाव उन्दुलांनानै थाबाय थाबा सिखारफिनबायसो माथो उन्दुनायाव मा मिनिबाय थागुलायो हारसिंनो गाव गाखोखांनानै नै बिमाखौबो गाखोनो होबावबाय फिसाजोनि फावा नायलांदो नै जाबाय र' मोनसेबाव चिकेन सुप एकदम बरिया एकदम माने स्रां ओंखायो आरो मोजांथार गारामाया स्रां मोनथारो एकदम मालाबा मालाबा न'आव माने ओंखाम संनो बाबाथाय लकेल रेस्टुरेन्टआव हाबफैयो जोङो नै बिमा फिसा आरो आं जयैनो जालांसैलाय बोथिसे हरनिखौ माथो खालामबावनो मालाबा मालाबा बिदिनो मोनसे सम फैयोना संनो खावनो मावनो बानाय सम फैयो ओंखायनो जानो फैलायबाय दङ जोंनि गहपुराव गोबां बिदिनो रेस्टुरेन्टफोर जाबाय बांद्राय गिदिर गिदिर नङाबाबो माने जखा जखानि आरो जेनेबा गुबुन गुबुननिफ्राय फैनाय आलासि जानो फैनाय बा बेरायनो फैनाय नोंथांमोनाबो हाबनो हागोन नैबे माबायाव रेस्टुरेन्टआव नैबे जोंनि गहपुरनि बे मोनसे बर' तिनालियाव दङ Pisces होननाय मोनसे गोदान रेस्टुरेन्ट नैबेनो नै नामा नैबेनो नै खोब मोजां साफा आरो दा गोदान बर्थमान बारा गोबाव जायाखै बे रेस्टुरेन्टआ आंबो दिनैसो फार्स्ट बेयाव टेस्ट खालामनो फैदों एने কি आइटेम আছে ভাইটি কোৱাচোন তুমি আইটেমবিলাক যেটো পিজ্জা হয় এটা বেশ স্পেশাল হয় আমাৰ পিজ্জা স্পেশাল আচ্ছা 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 আৰু বিৰিয়ানী স্পেশাল হয় বাকি লাঞ্চ ডিনাৰৰ কাৰণেও সব সুবিধা আছে সব কৰিব পাৰি তাৰপিছত ফাষ্টফুড আইটেমটো সব আছে চাহ কফি ৰুটি সব এইটো আছে खोनाबाय नोंथांमोना नै बिथाङा बेयाव मावो नोंथांमोनाबो फैनानै मालाबा बिदिनो जाफैनो हागोन बेयाव जायफोरा माने एसे मोजां साफा एबा फैसा गारनानै जानो लुबैयो बिथांमोना जाफैनो हागोन बेवहाय जेनेबा दामफ्रा बांद्राय इसेबां एक्सपेन्सिभ नङा लिमिटेड आरो जेनेबा हायो बयबो जानो हायो
मोनानायखाय भिउसफोरखौ बारा मोजाङै नुवाखै लाइटआ एसे खम जाबाय थादों नेशनेल हाइवे ओरै खोलाहा थाबाय बेयो बै गारि खारनायफ्रा नेशनेल हाइवे बेनिफ्राय जास्ट बारा नङा ओरैनो 50 मिटारसोल' साहाथिं जिथिं बर' गामि थाङो बिथिं एसे हाबनानै ससे फैब्लानो लामानि सानजाहा माने फार्स्ट फ्ल'राव आरो नैबे जाहैबाय बेबो लामा नै गारि पार्किं खालामना दोनदों बैथिंजाय नै बेफोर नैबेफोर गासिबो लामा बर' गामि हाबलांनाय लामा बियो बेनिफ्राय बियो नै बे बर' गामि हाबलांनाय लामा बेनिफ्राय गाखोग्राया नै मोखाङावनो दंखायो बियो बेनिफ्राय बेवहाय गोबां मिल्क बायदिसिना जेनेबा शेक आइटेमफ्राबो दङ पेकिं सोलियो बिरादनो जेनेबा केक आइटेम बिदिनो बार्थडेफोरबो फाथिफैनो हागोन बेवहाय बा माबा मोनसे आयोजन खालामफैनो हागोन जायफ्रा फैसा दङ गाखोग्राया नैबे नै गाहायजों गाखोबोनांगौ ओइनै आंना फिसाजोआ झुलनो फैलायबाय माने दिन्दौला गाखोनो मोजां मोनो देलाय मा ओरै मालाय दे सोमावलाय दे गाखोलाय दे नांथायो ओइ नै किटचेन स्टाफनि बेफोरो नैबेयाव किटचेन एकदम नै गासिबो बानायगासिनो दं মালিক তুমিয়ে নেকি ভাইটি তুমিয়ে ন মই মানে কৈছোঁ আৰু চবকে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ মানে নজনাখিনি যদি আহে হয় নহয় কিছুমানে আৰামত খাব বিচাৰে হয় নহয় তেতিয়াহ'লে আমাৰ ইয়াত জাষ্ট হাইৱেৰ পৰা 50 মিটাৰ ইফালে উত্তৰে অকণমান সোমালে ফাৰ্ষ্ট ফ্ল'ৰত চালে তাতে পাই যাব ডাঙৰ ব'টটো আছে সেইটো চবকে ক'লোঁ হা দেই এতিয়া नै दा बानायगासिनो दं नै मोजां बेवहाय आइटेमफोरखौ मोनजोबोआनो दा बर्थमानाव ओंखाम होफैग्रोबाय नै खुरै मोननै होफैबाय ओमफ्राय नैबे चिकेन ग्रेभि नैबेथ' सालाद नैबे जाहैबाय चिकेन मसाला आरो मा होनो मिक्स भेजिटेबल लाबोआखै मिक्स भेजिटेबल सबजि दङ लाबोथ'वाखै ला दे दा जोङो ओंखामखौ जाबाय नै जाखांनानै लासैनो न' फारसे आवगायलांनोसै ओंखारलांसै नै ओंखारलांसै जाथ'बा दे बायदि